माथो आइया गान्दुबो लायाखै? जागोनलै आइ, बिदिनो जायो आंनिया गान्दु गैयाबाबो जायो। गान्दु लानानै उन्दुबा माथो सिं सानायासो बांद्राय जायोनो आंनिया आरो सिं सानायबो दङना। औ नंमारगौ आइ। गथ'आ आंखौ दिनै आइ बुंदों। ओरैनोबा माथो आंखौ मादैसो होनना बुङो। मादै, आं नोंखौ दिनैनिफ्राय मादै होनना बुंला दे। आङो नोंखौ दिनैनिफ्राय आइ होनना गाबज्रिसिगोन दे मादै, गाज्रि मोनाबा। आयौ फिसा मानो गाज्रि मोनलाबायनो, आइखौनो बुं नोङो आंखौ। औ जागोन दे आयै। ओमफ्राय आयै, लाइमोन बाजैयालाय माला फैगोन? माबा लाइमोन बाजै गैयैखाय आङो बेसेबा हास्रिस्रि दरसिसि मोनगासिनो। औ नंमारगौ आइ, आंबो बेसेबा दरसिसि मोनगासिनो लाइमोन गैयैखाय। हा मालाथो फैगोननो, लिंहरदो माबारै? माला फैगोनथाय, माथो साननैसो थाबावगोन होनदों। गाबोन फन खालायनांगोन र'। औ गाबोन खालायनांगोन र'। आरो आइ, नों गैयाबादि आंहा मा जागौमोन? हारसिं थाबाय थानांगौ जागौमोन। मालाबा मालाबा आङो आंनि आइ आफाखौ बेसेबा गोसोखाङो। गोसोथ' खांखागोन देनाय आइ। हा ओमफ्रायलाय नोंसोरो बेसांसो गिदिराव नोंसा आइ आफामोना थैनायमोन? आफायाथ' आं उन्दैयावनो थैलांदों। जेब्ला आङो 5 बोसोरमोन अब्लानो आफाया थैदों। ए, ओमफ्राय आइया जेब्ला आङो 11 बोसोरमोन होमबानिया थैदों। बोरैथ' थैनायमोन आइ, बेमार जानायमोन नामा? औलै आइ, बेमार जानानै थैदों सानैबो। आरो आइ, आंहा सासे बिनानाव दंबावोमोन, जोंफोरो जेवजामोन। माबा जोंफोरो जेब्ला मेला नायनो थांदोंमोन ना, होमबाना जोंफोर उन्दै उन्दैमोन, ओमफ्राय बेयावनो आंनि आगैया गोमादों। मा? मेलायाव गोमादों? औलै आयै, मेला नायनो थांनायावनो गोमादों। नागिरदोंमोनबो, बेसेबा नागिरदोंमोन, नाथाय मोनासै। आयु, अब्लालाय मा जाखो गथ'आलाय? जानो आरो इसोरासो मोनथिगौ। आंनि आगै सनायाबा अबाव दङ, मोजाङै दंना गैयाबा ना गैलासो मोनथिला दे आरो। ओमफ्राय आइ, बेसांसो गिदिराव गोमानायमोन? उन्दैथार 3 बोसोरल'सोमोन आइ। अ, मोनथिया दे आरो। इसोरादि जोंहाखौ मानो एसेबां आलाथानि खालायगासिनो। नै दाबो आदाया जोंफोरखौ सेया सेया खालायगासिनो। मोजां जालांगोन दे आइ सानसेबाबो। मोनथिला दे आरो इसोरासो मोनथिसिगौ। जा जालांबाय जालांबाय, दा मोजां जाबाबो जायो। आदाखौ दहाय फन खालायदोंमोन आं आइ, नाथाय रिसिभखौनो खालायासै, वेटिंल' मोनबाय थादों। आरो मालाबाफोर जुदि रिसिभ खालायबाबो माबा गोरा गोराल' बुंखायो। बाथ्राफोरखौनो फंसेबो मोजाङै बुङा। इसेबां मोजाङै अननानै सोंहरो। नोंसोरो थानायखायसो आइ, नोंसोर गैयामोनबा आंहा हारसिं जागौमोन जिउआव। सासेल' बिदा दङ, बिबो आंखौ नायफिनला, अनला। जानोहाय नोंगाया मानो बेफोरबायदि जालांखो? हिनजावखौथ' सैलायानो, नोंखौबो सैला। आइ, आंखौ आदाया सिगां जा अनखायोमोनसो। दुर्गा फुजाफोर सफैबाबो गावगाया लंपेन्ट गस्ला लानो गारै आंनोसो दख'ना बायना होयोमोन। दा गैला, आंनि आदाया गैला। आइ, नोंसोरबो आंखौ मालाबा बेफोरबायदि गानना थांगोन नामा? बिदि नङालै आइ सनाथि, जोंफोर नोंखौ मालाबाबो गानना थाङा। आंथ' गियोसो, नोंसा आदाया फैनानै जुदि जोंफोरखौ होखारहरो, मा जागोन होनबानिया? नोंसोरखौ जुदि होखारहरो आंबो नोंसोरजों थांफागोन आइ। आङो आदाजों थाया, आदाया मानो होनबा आदाया गाज्रि जालांबाय। गायदे आब', थाइजौ आसार, थुला खारजि आसार बानायनायखौ रोंबायना रोङाखै दा? माबालै बावगारजोब्बाय। नायबाय थाबासो गोसोआव थायो। आङो मैया एसेल'सो नायदोंना, बांसिनानो जानाय लोंनायसो नायदों। देनां आपेल मबाइल बायबा नायबाय थागोनलै, उनाव आसारफोरखौ बानायबाय थागोन। दा मालायनि बानायनायनि सायावनो जाबाय थानोसै दे। ओइ नानिमोन, दे ओंखारदो सकाव थांनो होननाया। थांनो जाबाय नामा आब'? होमबालाय ओंखारनोसै, दख'नाफोरखौ गाननोसै, मेकआपफोरखौ दाफबनोसै। औ गायदे आगै, ओंखारदो, थांनोसैयानो दे दसे थानानै। होमबालाय नोंसोर आगै थुदो, जोंहा दख'ना गाननोसै, मेकआप दाफबहैनोसै। थुदो अब्लालाय। आंबो दुगैनानै दख'ना गाननोसै। दिलु, नोङो खिन्थु मबाइलखौ मार गोबाव नायखाबाय दे। चार्जबो होलायाखै, चार्ज होना दोन। होनि र', होनो फैखादों। दे होना दोन, आरो मबाइलखौ बारा ओरै नायबाय थानाङा आरो, नोंनो बांद्राय नायबाय थायो मबाइलखौ। माथो बांद्राय मबाइल नायबाय थाबाबो मेगना गाज्रि जायोनो, बेनिखायनो नायबाय थानाङा, मेगन गाज्रि जागोन। थु इसोर होननाय, जाया मानो गाज्रि जालाबायनो।
कटक मानसिफ्रा एनि टाइम मबाइल नायगासिनो थायो माथो बिसोरनिया जेबो मेगनानो गाज्रि जायाखै जायोनो थै आं मानियालै जायो मेगन गाज्रि जायो बांद्राय नायबाय थाबा जायोथ' र' न' आब' औ आब' थुदे जोंफोरा सकआव थांनोसै थांदो ओंखारहैदो नै बिसोरबो ओंखारहैबाय गायदे मोना अ दिल्लीयाव थाङा अबावलै आरो मानो आयौ अबावनो नोंसा बिखुनजो ओमफ्राय नोंसा गुमै ओमफ्राय नोंसा गुमैनि बिनानाव फैनो नागिरदों माथो नोंसानियाव मा गुमैनि बिनानावबो फैगोन गुमैनि बिनानाव माबा गुमैनि बिमायाबो फैगोन औ गासिबो फैजोबगोन आंलाय मानोथ' खिन्थायाखैमोन दालाय खिन्थाबायानो माथो आरो दिनैथ' फैयाना अब्लालाय मालाथो फैगोन आब' रबिबारै फैगोननो ओमफ्राय जोंफोर दा सकआव थांनो नागिरदों र' दख'ना बायनो बिसोरनि थाखाय अ दख'ना गांसे बायना हो बिसोरनो आरो लैथोसि आब'नो मोजां समायनाथार दख'ना गांसे बायना होदे एसे दाम गोसानि बियो सिख्ला मानसि ना आरो गुमैनि बिमानो एसे सिम्पोलबाबो जागोन दे बियो बुरि मानसि ना दे जागोन दे थुदो आब' ओंखारहैदो आंबो दुगैहैनि र' दुगैखांनानै ओंखारनोसै आंबो औ ओंखारहैनि र' लैथोसि सनाखौ नुलायसिगोनलै आंहा रबिबारै बेसेबा नायनो लुबैना दंखायोमोन आंहा मा खालायबावनो बेजों आङो रायज्लायनो सानो फनाव नाथाय लाजिखांनायबो मोनोलै एसे बेनिखायनो हरनाय जाया दाखालिबावबो एसएमएस हरबाय आब' मोननो मबाइलखौ नांगौआनो जाबाय दे जेखि जाया रबिबारै नुसिगोनथ' आरो बिसोरो फैखालि आंहा गस्ला गोदान गानना थागोनलै आंखौ लैथोसिया एसे फसायबाय लैथोसिखौ आङो दासो प्रप'ज खालायाखै नाथाय आं सानसेबाबो खालायथारगोन लैथोसिखौ आङो गावनि खालायना लाथारगोन आरो बिमायाथ' आंनो हरखागोनानो फुरा सियरखा 100% नुवाखै सिगांबा जोंहानि बिबारि आब'खौ इसेबो सैथारामोन बिबारि आब'खौ गोसोबा थैनो ओंखारलायलांदोंमोन दा आरो खोजाना मोननायखौ मोनथिनायखाय धोनि जानायखौ मोनथिनायखाय दा आरो बिबारि आब'खौसो नांगौ जाबाय जायबा मानसिखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हायामोन दा बै मानसिखौनो जुदि लांनो नागिरदों दा फिसाजोखौ आंनो मानो हरा जानो देनाय हरगोन फिसाजोखौ मानो हरा जानो बुरैया धोनि होनना मोनथिगौना आरो बुरैया बेसेबा लभियाखा बिसानिया जाय मानसिया धोनि बिजोंनो हरगोन बोरायानो जा बा उन्दैयानो जा बोरायबाथ' एसे बोरैबासो जायो खोथाफोरा दाथ' आङो सेंग्रासो ना उन्दैसो मोजांसो मोनगोन एसेबां सेंग्रा बिजामादै मोनगोन बोरायबासो बेलेग खोथामोन नायनाय बिबारि आब' दख'नाफोरा जा समायना जाब जाब दंखायो बेथ' फै जारौमोन फै बेसेबां दख'ना नांगौ बया समायना दख'ना दंखायो आंनियाव जाब जाब आरो मा कालारनि दख'ना नांगौ गासैबो दंजोबखायो आंनियाव ना गुफुरसो नांगौ ना गोसोमसो नांगौ ना खायमा गोथां स्राब कालार पियास कालार गोजा आरो मा होनो गोमोबो दङ आपेल कालारबो दङ आंगुर कालारबो दङ दंजोबो न' गासैबो औ दंजोबो जारौ नो टेनसन गासिबो कालारनि दख'नायानो दंजोबो आंनियाव दाथ' नोंसोरो साब्रै मानि फैदों खमसे खमथ' नोंसोरो गांब्रै गांबा लांखागोन न' औ मोजां नंबा लांगोन थर' मोजां नुयिनि खोथायानो फैया जारौ मानो होनबा जा समायना दख'ना दंखायो आंनियाव ओमफ्रायलाय आदै दख'नाफोरखौलाय खुलिनानै नायनो होगोन ना होआ होगोन मानो होआ जानो जारौ हायोबा बुग्लुंजोबना थां हा दख'नाखौथ' नोंसोरो आंनिफ्राय लांखागोनानो बुग्लुंबाबो जेबो नङा आरो नंगौ नामा नंगौथ' आरो गायदे आगै नोंनि थाखायबो गांसे दख'ना बायनो सानदोंमोन आङो नोंनो दा मा कालारनि नांगौ नोङो नायना लानाय बिबारि आब' जिबाबो सोलियोलै दे नोंसोरो आंनो अननानै बायना होनो सानदोंबालाय नोंसोरनो बासिनाबो होदो माबा आंनिबा गायदे आब'नि थाखाय मा कालार लानाया मोजां जागोन पियास कालार नङाबा गोजा नङाबा गलाब गायदे आगैया मालाय गुफुरथारना बेनिखायनो जिबाबो समायो ओमफ्राय नोंनि बिखुनजोनि थाखाय एसे सिम्पोल गांसे लाबानो जाबाय आरो लैथोसि आब' आरो गांजेमा गोसोमनि थाखाय एसे
माबा लाबानो जाबाय आगर गोनां औ दे नायदो जारौमोन मा सानबाय थाखो नायदो दख'नाया बुग्लुंदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन दे मानो होनबा आंनि मबाइलाव दा चार्जानो गैया 32%ल'सै मैया हरनिफ्रायनो लाइन गैया मानो होनबा जोंनिथिंजाय मैया हरनिफ्राय अखा हादोंमोन नालाय माबा एसे अखा हाबानो जोंनिथिंजाय माबा लाइन गैया जाना थायो दा 32%ल'सै दा भिडिअखौ हगारनो हागोन ना हाला मोनथिला एडिटबो खालायनो दङ सेभबो खालायनो दङ दे अब्लालाय लोगोफोर थाथ'लायदो माबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायथार दे कमेन्ट हराबाबो लाइक आरो साबस्क्राइब खालायथार दे